आं मोजां मोनो बे सामफ्रामबोफोरनि थाखाय खाबु मोननायखाय मानोना सिगाङाव आङो बे उदालगुरियाव दंमोन आरो गले गले बे गामियाव फैदोंमोन मानसिफोरखौ लोगो मोननो थाखाय आरो जोंनि प्रार्थना खालामनो थाखाय आरो दा आं खाबु मोनबाय बिशप जानानै बे गामियाव फैनो थाखाय आरो बे डायमन्ड जुबलियाव बाहागो लानो थाखाय आरो दिनै आं आफा इसोरखौ हामबाय होयो बे मण्डलिनि थाखाय बे गोदान गिर्जानि थाखाय बे मण्डलिनि गासैबो मानसिफोरनि थाखाय बिथांमोना गोबां खामानिफोरखौ मावबाय गावनि शक्तिजों बिसोर गिर्जाखौ लुबाय आरो दा रंजानायजों गासैबो खामानिफोरखौ मावनानै दङ आं आफा इसोरखौ हामबाय होयो बिसोरखौबो हामबाय होयो आं फोथायो बिसोर अरायबो गावनि खथनायाव गोग्गोमै थागोन गासै गावनि बोलोजों खामानि मावनानै दङ बेलेग बेलेग खामानि दङ गासै मोजाङै मावनानै दङ आरो बिसोरनि गथ'फोरखौ स्कुलफोराव हरनानै दङ बेबादिनो गावसोरनि खामानिजों आरो बिसोरनि साननायजों गथ'फोरखौ फोरोंनायजों बिसोर आगान सुरनानै दङ बेनि थाखाय आङो रंजायो मोजां मोनो आं बेखौल' बुङो अरायबो गावसोरनि फोथायनायाव गोग्गोमै थादो आरो गथ'फोरखौ फोरोंदो आरो खामानिफोरखौ मोजाङै मावदो जाहाथे नोंथांमोननि आखुखौ नुनानै गुबुन मानसिफोरबो प्रभु जिसु ख्रिस्ट'खौ मिथिनो आगान सुरनो हाथों मोजां मोनो बिसोर गासैबो आंखौ गोबां अननायजों नाजावनानै दङ आरो आं दिनै बे प्रग्रामनि जोबनायसिम बे जायगायाव थागोन गासैबो मानसिफोरखौ दा आङो बुजिनो हायाखिसै मानोना आं बिनिफ्राय थांनायनि उनाव 20 बोसोर जाबाय माखासेफोरखौ आं बुजियो नाथाय गासैखौ लोगो मोननो थाखाय आं खाबु मोननायखाय आं रंजायो Lastly, Father, I would like to ask you, what is your good name? The people, they will come to know whether it's a Bodo or he belongs to other tribes. My name is John Mulachira, originally from Kerala, but I am in Assam more than 60 years. And I was in Udalguri for 10 years as the parish priest of Sacred Heart Church, Udalguri. बे जाबाय जोंनि इसोरनि अननायजों जों माने 75 बोसोर जाफैबाय दासिम दा इसोरनि अननायाव माने जों माने बे हाग्रा गेजेराव बा हाजो खंखर खाथियाव थानानैबो जों मैदेर दावदेरजों जेबो जों माने दासिमबो खहा जायाखै इसोरनि अननायजों बेनिखायनो इसोरखौ हामबाय होदों आरो जों बे 75 बोसोर मोननाया जोंनि भाग्यबान आरो जोंनि इसोरा बेखौ अननायखाय जों मोनबाय बेनिखायनो जों इसोरखौ हामबाय होयो आरो बेजों लोगोसे दा जोङो 75 बोसोरखौ बे जुबिलिखौ जों मानिनो मोननाया जोंनि बे भाग्य होननानै जों सानना लानांगोन आरो जों बेखौ मोननाया इसोरनि अननायजोंसो मोनदों आरो जोंनि बे गिर्जा न'फोरखौ जों जागायनाय आरो लुजेननाया जायफ्रा मानसि लुजेननाय जागायजेननाय फसंजेननाय बिथांमोना रुंसारि जानानै थांबाय बिथांमोननि थाखाय जोङो दिनै बेयाव बिबार बावदों आरो बिथांमोनखौ गोसोखांनानै बिसोरखौ हामबाय होदों जोङो गायसनगिरिफोरखौ आरो दा जों फैबाय थानाय समाव जों बेयाव दासिमबो जोंनि बे गामियाव दासिमबो जोंनि न'खर हिसाबै 47 न'खर दङ बे 47 न'खरजों जों दानि बे जोंनि बे गिर्जा न'खौ लुखांनानै दिनै जों जोंनि थाखा फैसा न'खरनिफ्राय थाखा फैसाखौ खांनानै न'खर जों खांनानै जोंनि दानफोरजों बे न'खर गिर्जाखौ न'खौ लुखांबाय आरो जोङो फोजोबनाय हाबाय दायो जोङो फोजोबनानै जोङो दायो दिनै बे 75 बोसोरजों लोगोसे जोंनि बे दिनै 20 फेब्रुवारियाव जोङो बे गिर्जाखौ जोङो दिनै बेखेवजेनबाय दा जोङो बेखौनो बुंनो लुगैदों आङो आगोलनि जोंनि जाय आबै आबौमोन बे गामिखौ आरो न'खरफोरखौ गायसननानै न'खरबाजों बिसोरो बे गामिखौ गायसनजेनदोंमोन बे न'खरबाजों गामिखौ गायसनदोंमोन आरो बिथांमोना दायो बुंनो थाङोबा माने सासेबो गैलिया रुंसारि जानानै थांबाय आरो सानैसो माने बुरिफोर बिसोर दङ आरो दासिमबो बे गायसनगिरिफ्रा दा सिगाङाव जिबायदि बिसोरो अनलायनानै खौसेथि जानानै बेयाव माने गामिखौ गायसनदोंमोन बिथांमोना औवा सुबा अबेबा औवा सिङावबाबो गिर्जा प्रार्थनाफोरखौ खालामनानै बिसोरो जिउ खांबोदोंमोन आरो जोंखौ माने बेयाव जों बिसोरनि उनाव दायो बे जों अनलायनानै दासिमबो जों अनलायनानै दं होननानै जों बुंनो हायो मानो होनबा बे गामियाव जों नांलाय खमलाया जायाबालासिनो बे गिर्जा न'खौ लुखांनो हादों आरो जोंनि अननायजों हेफाजाब होनायजों मानो जोंबा अनलायनाय गैयाब्ला खौसे गैयामोनब्ला जों बे गिर्जा न'खौ गायसननो हानाय नङामोन बेनिखायनो आङो बेखौनो बुंनो सानदों जोंहा माने खौसेथि आरो अनलायनाया जोंहा दासिमबो जोंनि बे खृष्टान समाजाव जोंनियाव दासिमबो दङ होननानै आं बेखौ फोथायो दायो बे खृष्ट सिबियारिफ्रा जोंनि गथ' गथायफ्रा बे नंगौ दायो बिमा बिफानि खोथाफोरखौ मानिया माने गावनि गोसो बादि जिउ खांनो नागिरो बेनिखायनो जुदि
जों आं बेखौनो बुंनो सानो दानि गथ' गथायफ्रा जेसेबां हायो माने बिमा बिफानि खोथाफोरखौ बोसोनखौ लानानै जाहाथे मोजाङै जिउ खांनायाव जेन बिमा बिफानि खोथाफोरखौ खोनासंगोन आरो इसोरनि लामायाव थाबायगोन, गिर्जा प्रार्थनायाव बाहागो लागोन। मोजां गिर्जा प्रार्थनायाव बाहागो लायोबासो इसोरखौ सिबियोब्लासो मोजां जिउ खांनो हागोन आरो मोजां लामाजों थाबायनो हागोन, फरायनो हागोन, मोनसे मोजां खामानि मावनो हागोन। बेखौ आं आसा खालामदों। मानो होनबा जों बिमा बिफा जानानै जों मोजांखौ जेब्लायबो हास्थायो आरो बिमा बिफाया जों जेब्लायबो गावनि गथ'खौ मोजां जाथों होननानै जोङो बोसोनफोरखौ होनाय जायो। स्कुलाव हरो, थाखा फैसा खरस खालामनानै जों गथ' गथायफोरखौ फोरोङो। नाथाय जोंनि गथ'फ्रा मालाबा मोदायनि आन्जाराव गोलैनानै गाज्रि लामाजों आरो गाज्रि हाखराव गोलैयो। बेनिखायनो जाहाथे जोङो गिर्जा प्रार्थनायाव गोगोमै नांथाबनानै जोङो इसोरनियाव गावखौ गथायनानै जों मोजां लामाजों आवगायलांगोन बेखौ आंनो हास्थायदों। जोङो बेखौनो बुंनो सानो आङो, जों जेब्लायबो जों इसोरखौ जों जेब्लायबो जोंनि खामानि मावनाय समाव जुदि इसोरखौ सिबियोब्ला, फुंजामुथि सिखारनानै जों इसोरनियाव जोंनि थांखि आरो मिजिंफोरखौ गथायोब्ला जेब्लायबो जोङो इसोरनियाव जोंनि साननायफ्रा थांखिफ्रा जाफुंगोन होननानै आं आसा खालामो।